गुड मर्निं रायजोफोर दिनैनि गोदान दिनावहाय गुरब्ला नुजाफैलायबाय दा दिनैथ' रबिबार जाहैबाय नङा होमबा रायजोफोर दा सिखारनाया सिखारबाय साहाबो लोंखांबाय रबिबार नालाय हाथायाव थांनांसिगौ जालायबाय मैगं थाइगं बाजार खालामनो आरो दा अखाबो हादों दा बिसि गोबाव हागोन अखा नागारनाय लोगो लोगो मना लानानै खारनोसै सानदेआवथ' बयबो स्पेशेल जायो नङा होमबा रायजोफोर दा आंबो दिनैनि दिनावहाय स्पेशेल जानायनि एसे खायदा खालामदों अमा बेदर जायो ना दाउ बेदर जायो बाजाराव सहैनाय लोगो लोगो नायसै माखौ लानाय जायो नङा होमबा रायजोफोर बोथोराबो मोजां अमा बेदरानो साबसिन जागोन बायदि मोनदों जानो थान्दा बोथोराव अमा बेदर जानोबो मोजां मोनो नङा होमबा रायजोफोर गरमाव एसे बायो गरमाव ना दाउ जायो मानसिफ्रा दा नायनोसै दा दिनैनि दिनखौ नोंथांमोनहाबो सुरु खालामबाय जानांगौ आंबो सुरु खालामसै नायलांबाय थादो रायजोफोर भेजालाथ' सफैलायबाय मोनसे दा जों हादराव ओरैबायदि ट्रेन्डिं सोलिबाय थागासिनो दं माने इथेनल मिक्स खालामनाय थाव आरोखि जोंथ' स्पेशेलि माने जायनाखि मिडिल क्लासनि फेमिलिफोर नङा होमबा दा बिसोर बिराद खस्थ' खालामनानै गाव गावनि फसायनाय कार बा बाइकखौ बायनानै सालायो नङा होमबा दा बे सालायनायनि खेथ्रआवहाय पेट्रल डिजेल दा बाहाय 20% इथेनल मिक्स खालामनानै दा गभर्नमेन्टआ फानगासिनो दं आरोखि दा बे अलरेडि गभर्नमेन्टआ बाहायगासिनो दं बेखौ दा जायनाखि एक्सपिरियेन्स मोननाय जायनाखि सालायनानै मोन्दांथि मोननाय दा बिसोर माने भिडिअ बानाय फुरा फोसावगासिनो दं बा सांग्रांथि होगासिनो दं आरोखि इथेनल मिक्स खालामनाय थावा मोजां ना गाज्रि आरोखि दा इथेनल मिक्स खालामनाय थावखौ सोयोबा ओरैबायदि प्रब्लेम जायो जाहैबाय आरोखि गारिया स्पिड खमायोनो माइलेज खम होयो इन्जिन गाज्रि जायो दा बिदि प्रब्लेम जानायखौ दा फुरा फोसावगासिनो दं आरोखि दा ओंखायनो जों सादारन मानसिफ्रा बिराद सांग्रां जानांसिगोन आरोखि जोंथ' बिराद खस्थ' खालामनानैसो गारि कार बाइकखौ बायनानै सालायो नङा होमबा रायजोफोर दा बे सालायनायनि खेथ्रआवबो थावा जुदि बिदि प्रब्लेम जायोबा थारैनो गारि बाइकफ्रा गाज्रि जागोन नङा होमबा दा बेहाय जोंहा प्रब्लेम जागोन आरोखि दा खोथाया बुंनांगौआ बेसो आरोखि गभर्नमेन्टआ जुदि थारैनो एक्सपेरिमेन्ट बेसिसाव जुदि बिदि खालामनो मोनब्ला गभर्नमेन्ट गारिफ्रावनो गभर्नमेन्ट बास बा गभर्नमेन्ट गारि मेला दं बेवहाय सोनानै सालायनानै मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामनो हायोमोन डाइरेक्ट खनसेयैनो पाब्लिकफोरनि सायाव हगारनानै जे बिदि एक्सपेरिमेन्ट खालामनाया माने गोरोन्थि जानाय बादिखौ आं नुहुरदों आरोखि नङा होमबा रायजोफोर दा ओंखायनो इथेनल मिक्स खालामनाय थावा मोजां ना गाज्रि जों बेखौ माने सोनायनि सिगां 100 बारसो सानग्रोनांसिगोन आरोखि दा बे आरोखि रायजोफोर सांग्रां जादो लानायाथ' लाबाय अमा बेदरखौनो लाखाबाय मोजांखा माइरंबो लांफैबाय रायजोफोर नैबेनो रनजित जाहैदों बेखौ लानोसै अखा हाखांनानै अखा नागारनानै बिराद मोजां साफा नुखादों टाउनखौ दिनैहाय बरिया साफाखा दैज्लां बोथोराव बिदि सोमखोर अख्राङाव बिदि नुयोबा बिराद मोजां नुखायो खोलो खोलो बारजों दोमैलु दिनजों बै न'आ आब'मोननि रायजोफोर बै बिल्डिङा ओइ आब' एक्ट्रिसमोननि बिराद मोजां नुहुरखायो